बे थासारिखौ लाबोनानै होफैबाय सोर गोबिन्द बसुमतारिया नङा होमबा बे थासारिखौ सोर लाबोना होफैखो रन्जन दैमारिया बे थासारिखौ सोर लाबोना होफैखो जोंहा ओरैहाय फेरेंगा एबा रन्जित सामलायग्रा एबा सायखं मोना नङा होमबा बे शक्तिनि गेजेरजों फैबाय दिनैहाय जोंहा मा होनदों जौगानाय लाबोनांगौ दा नङा होमबा बाजारा नोङो जुदि हरनि 9टा 10टासिम जादोंबा आरो बेखौ बिराद गिदिर बाथ्रामोन लाइमोनफोरखौबो दोनदो क'क्राझारानो नोङो 7टासिमानो थायामोन बाजारा 7टानि सिगां 6टायावनो गासैबो क'क्राझारनि दखान पाहार गासैबो बन्द जाजोबोमोन दिनै क'क्राझार टाउनाबो हरनि 11टा 12टासिमबो खुला थाबाय लाइमोनथिया जुदि 9टासिम बाजार जादोंबाथ' बिराद मोजां बावसो आंनि गामिनि बाजार खोदोमथला बाजारा जोंना दाबो 7टायावनो बन्द जाजोबो मानसियानो गैया नालाय बाजारबो जाया 7टायावनो बन्द जायो आंनिया खोदोमथलाया आंनि गामिनि बाजारा नोंथांमोननि आं बिराद फैया आसोल मोनफैबाय बाप 9टासिम बाजार जायो बेथ' आसोल खोथा नङा होमबा दा ओंखायनो बिराद मोजां मोनसे थासारि बियो आरो जोंहा दा जौगानायनि हाबाफारि लानांगौ आरो बेबायदियैनो आङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंखौ जिबायदि सुबिदा होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा बे सरकारनिनो दिनै मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै नोंथांमोनाव 55 लाख थाखानि मोनसे साब सेन्टार जोंहा बारायनो हानाय दिनै खुन्थिया जों गायसनफैबाय नङा होमबा आरोबाव जोंहा डिपुटि चिफनिफ्राय नोंथांमोननि नैबे लाइमोनथिनि थाखाय नोङो कमिउनिटि टयलेट बे बानायगासिनो दं 15 लाख थाखानि नङा दा लाइमोनथि ओनसोल बे ओनसोलखौ जा खना खनला जेरावबो जोंहा जौगानांगौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ नोङो भारतनि जौगासार मोनबा रायजोनि मादाव मोनसे खालामनो नागिरदों जोंहा बिटिआरनि मानगोनां श्री प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ जौगासार बिटिआर खालामनो नागिरदों दा जौगासार बिटिआर जानांगौ जायोबा भारतनि मोनबा रायजोनि जौगासार रायजोनि गेजेराव मोनसे जानांगौ जायोबा लाइमोनथि बायदि ओनसोलखौ जोंहा नेग्लेक्ट खालामनानै जानाय नङा नङा होमबा बै जिया गुरि बाजारखौ बायदि ओनसोलखौ जोङो नेग्लेक्ट खालामनानै जानाय नङा बबेबा ओनसोलखौ नेग्लेक्ट खालामजाया पर्यायक्रमै लासै लासै जोङो मोनफ्रोमबो ओनसोलखौ माबा नङा माबा सरकारि अनुष्ठाननि गेजेरजों जोङो रायजो राजानो बे सुबिदाखौ होनो नागिरदों बे सुबिदाखौ जों होनो नागिरदों आरो बे जोंनि सरकारा मा होनदों समान मोनथाय आरो समान जौगानाय मिथिबाय प्रमद बर' बिथाङा बुंदों जे 1 नाम्बाराव जोंहा गोजोनखौ लाखिनांगौ गोजोन खौसेथिखौ जों लाबोनांगौ गोजोन खौसेथिखौ जों लाबोनो हाबाय पुलिस मिलिटारिनि गाग्लिनायबो गैलिया पुलिस मिलिटारिनि सिलाइनि गुलिजों बेरनायनि खोथा गैलिया सोरबा खाजानांगौ बुजानांगौ जेल जोबजानांगौ बाथ्रा गैलिया सोरनिबा न'खरनि फिसा फिसौआ जिउ जोबनांगौनि बाथ्रा गैलिया दिनै जोङो मा गाव गावबागाव न'खरखौ ग्रें ग्रें संसार जानानै जोंहा सोलोंथाइ फारसे जोंहा दावगालांनायनि बाथ्रा दं नङा होमबा ओनसोलखौ जौगाहोनायनि बाथ्रा दङ ओनसोलखौ जौगाहोनायनि दिनैहाय नोङो 15 लाख थाखानि नोङो कमिउनिटि टयलेट दंजा मोनबोबाय आरोबाव जोंहा स्कुल दङ दा बे मोनसे लाइमोनथियाव बे स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै प्रभिन्सियेलाइज जा खालामनांगौ नोंथांमोन खालामनाय आन्दलननि गेजेरजों नङा होमबा आन्दलन खालामाखै होनबा नोंथांमोना नङा होमबा बयबो लाइमोनथि ओनसोलना बहाबा रेल लामा जथेनांगौ राजा लामा जथेनांगौ बहाबा गेदारिं जानांगौ नङा होमबा इभेन हयथ' दिल्लीयाव थांनांगौ होनबाबो थांदों खोमा नङा होमबा गैया होमबा सहैदों हय दिल्लीयावलाय सहैदों बे आन्दलननि फिथाइजों मोनबोनाय जोंहा बिटिआर सक्ति 2020 सननि जोंहा जे सक्ति जाबाय नङा होमबा 27 जानुवारियाव बे 27 जानुवारियाव जानाय सक्तिनि गेजेरजों जोंहा मोनसे दफा दं 6.3 होननाय दफा मिथिबायना 6.3 दफानि गेजेरजों मा होनदों निट बेसाव जोंहा स्कुल खुलिनांगौ निट बेसाव मिथिबाय दा निट बेसाव स्कुल खुलिनांगौ आरो नोंथांमोननि नैबे ओनसोला निट बेसाव गोग्लैयो निट माने गोनांथियाव गोग्लैयो जों खाथि खाला स्कुल गैया हाजार हाजार जोंहा रायजो राजाफोर दङ गोबां गथ'फोर दङ जायफ्रा नोङो लाइमोनथि ओनसोलनिफ्रायबो गाबोन जे नोङो सासे प्रफेसर ओंखारनाय नङा बेथ' नङा नङा होमबा सोरबा MA पास जानाय नङा बेथ' नङा इन्जिनियार पास जानाय नङा डक्टर जानाय नङा बेथ' नङा होमबा
बै नोङो काजलगाव ओनसोल, बेंटल ओनसोल, क'क्राझार ओनसोल, नङा होमबा रुनिखाता ओनसोलनि जोंनि रायजो राजाफोरनि गथ' गथायफोरनि मेलेमा जेसेबां लाइमुथि ओनसोलनि मेलेमाबो एसेबाङानो खुनु आद्रा गैया बेयाव खालि जा सुबिदा होनांगौ। दा सुबिदा होनांगौबा नैबे ओनसोलनि गथ' गथायखौ जों नायनांगोन। जेरै देहा फाहामनो थाखाय जोंहा देहा फाहामसालि जों मोनबोबाय नङा होमबा, देहा फाहामग्रा बा साब सेन्टार जों मोनबाय। बेबायदिनो जोंनि इयुनखौ दानो थाखाय नङा होमबा, इयुन जोलैखौ जोंहा गेवलांसारहोनो थाखाय जोंहा नैबे लाइमुथि ओनसोलाव जा स्कुल नांगौ आरो बे स्कुला जोंहा निट बसायनायनि गोनांथि दंथारो। बे ओनसोलाव गोनांथि दंथारो आरो बेनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावगोन। नोंथांमोननिया बे फरायसालियानो जागोन, नोंथांमोना बेखौ खुनु सन्देह लानो नाङा, बे एकदम जागोनखि जागोन। शक्तिनि गेजेरजोंनो बानायगोन, दफानि गेजेरजोंनो जों बानायगोन। नोंथांमोननि बे स्कुला जागोना 100% बेखौ नोंनाव खुनु डाउट लानो नाङा, एकदम जागोन बियो, डाउट लानो नाङा। हान्था मेलानि बाथ्रा नङा होमबा, दालां मोनसे गोलाव दङ जोंहा बेयाव, बे दालाङाबो अलरेडि DPR बानायगासिनो दं। DPR माने डिटेल प्रजेक्ट रिपर्ट, बेना एस्टिमेट होननानै बुंब्ला जों बुजियो। DPR होनबा बारा बुजिनाय नङा, एस्टिमेट होनना बुंब्ला बुजिगोन। बे एस्टिमेटआ दा थियारि जागासिनो दं, बानायगासिनो दं। मिथिबाय? नोंथांमोननि नैबे ओनसोलावनो दंजोबो, बे हाथिजरानि दं, बे ओनसोलावनो दंजोबो। लाइमुथिनि बे मोनसे थाबाय, ओमफ्राय ना हान्था मेलायाबो गाबोन मोजां जागोन। मानोना बाजारा नोंथांमोनाव दं। मा बाजार दं मिथिगौ? बेजों माइ जासोगारो, गयआ दा नै देमा देरसोहांदों नङा होमबा, बोसोरनै बोसोरथामनि उनाव हाजार हाजार टन कि टन गय प्रडाक्सन जागोन नङा होमबा। गय प्रडाक्सन जायोबा बारग्रा लामा, थांग्रा लामा, हान्थिग्रा लामाया मोजां जानांगोन, दालाङा मोजां जानांगोन, मोजां ब्रिज जानांगोन नङा होमबा। आसाम सरकाराव मोनसे थांखि दंखायो, सारा आसामाव गंसेबो दंफांनि दालां थानो मोनलानो, मिथिबाय? गंसेबो दंफांनि दालां थानो मोनला, गासिबो फाक्का जाजोबनांगौ। आरो बेबायदिनो सिडनी समष्टियाव गासै 18टा दालां, दंफां दालांखौ फाक्का खालामगोन, ब्रिज खालामगोन। आरो नोंथांमोननि नैबे लाइमुथिनियाबो बे दङ, नोंथांमोननि लाइमुथिनियाबो दङ। दा होनबा नों नायनाय जोंनि सरकारा बा आंनि फारसेनिफ्रायबो आरो सरकारा होनाय दंफां दालांखौ फाक्का खालामनांगौ होननानै बे दालांनि फैसाखौ आं हारसिं लागोनसै होननानैथ' आंनोथ' हरनाय नङा होमबा। आंथ' देखायनांगोन ना जे आंनि दा समस्थियाव दंफां दालां दङ, दालां गैथारिखौ दालां दं होननानै फैसाखौ बख'नानै लानांगौनि मा बाथ्रा दं? मोनखाया नोङो नङा होमबा। आरो दिनैनि तारिखआव नों थगायनो हाला, GPS जायो नङा होमबा, GPS। दा जों दा मिथिं जिरायबाय थादोंना, मबाइलाव बुनानै नायबा नुगोन जे लाइमुथि, बुनानैल' नाय, गुगोलाव थांनानै GPS माबायाव थांदो, लाइमुथि होननानै नायबा नों जिरायनाय थानायखौनो दानो दादा नुगोन, नों मबाइलाव नुगोन। दा जोंनि सरकारा बेनिखायनो ट्रेन्सपारेन्सिखौ लुबैदों, खुनु थगायनाय गैया, फोलानाय गैया जासे रायजो राजाफ्रा जाहाथे सुबिदा मोनो। आरो बे सुबिदायाव पार्टि लानानै खोथा गैया नङा होमबा, पार्टि लानानै खोथा गैया। नैबे ओनसोलनि मानसिया जौगानांगौ, मोनथाय मोननांगौ, बेनिखायनो जोंनि सरकारजों हरनो नागिरदों। सोरबाया साननानै थाना